बिनि सोमोन्दै आं बुंनो सानदों जे दिनै 2021 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि 9 अक्ट' बिस्तिबार दिनै पासिघाटनिफ्राय सासे सेंग्राया दावहारु नार्जारिया जोंनि बे सिमेन्ट सापरियाव फैनानै सिमेन्ट सापरि रेल स्टेशननि र'डआव गंसे गोख्रै जाग्रा आदारनि दखान खुलिदों। दा बे दखानखौ जोङो बेखेवना होबाय। दा बेवहाय साहा थागोन, गुदुं कफि थागोन, रुटि थागोन, परथा थागोन, चिकेन ग्रेभि थागोन आरो चिकेन ललिपप थागोन, चिकेन रल माने दाउसा फिदिंनाय बे थागोन आरो चिकेन चिलि सब माने दाउसा बिदै फुदुंनाय थागोन, पर्क चिलि अमा बेदर माने हांनाय थागोन, फ्राइड राइस गोरान ओंखाम एवनाय थागोन आरो चावमिन थागोन, मम' थागोन, फ्राइ मम' थागोन, थुप्पा थागोन आरो मेगिखौथ' बहुद गोबां जायो, लासि अमलेट थागोन। थारमाने अमलेट माने दाउदै भाजा, बेनिफ्राय गुसु लोंनाय कल्ड ड्रिंक्स थागोन। दा बेवहाय सिमेन्ट सापरियाव बेबादि दखाना फ्राय गैयामोन, नाथाय दिनै बुंनो थाङोबा बेनो बर' सेंग्राया खुलिफैनाया गिबि जागोन। दा जों आसा खालामो जे सिमेन्ट सापरियावबो बेबादि दखाना सोलिगोन आरो इयुनावबो सोलिथों होननानै जोङो जोंनिफ्राय बोर सारस्रिबाय। आरो बे दखाना एबा बे गोख्रै आदार जाग्रा माने हटेला 7 बाजिनिफ्रायनो मोनानि 8 बाजिसिम खुलिनानै थागोन। जायनो गोसो जायो बिथांमोनहानो बेवहाय फैनानै गावसोरनि गोसो बादियै आदारखौ बिनानै जानो हागोन। बिथोन होनानै एबा अर्डार होनानैबो बिथांमोना आदारखौ बानायहोनो हागोन आरो जाहोनो हागोन। दा बिनि सोमोन्दै आङो बेखिनिखौनो बुंबाय, जाहाथे इयुनाव बै दावहारु नार्जारिया मोजाङै माने देरहासार बे दखानखौ खालामनो हाथों, बेखौनो जों बोर सारस्रिनानै दिनैनि बे जोंनि फंनैसो बुंनांगौ बाथ्राखौ एसेयावनो दोनथ'बाय। दखाननि मुङा दावहारु गोख्रै आदार जागोन, दावहारु फास्ट फुड जागोन आरो थारमाने बेयो बर'आव दानस्लायोबा दावहारु गोख्रै आदार। बेखिनिखौनो आङो बुंनाय जाबाय।